Hello bayasong tumungno ang norokno orok khok busuk rang tong hini singke norokni bisingo baksa sanai 50 taka baksa sanai 50 rupees abo haikeno mono ke kebo sanai 200 kebo ba 200 omono ke 500 eba 500 hini sanai mane English eba bangla bai mangno sanai phiaba kok borok bai sadi hinke khoro busuk saimanno bayasong kok borok chini mani kokung phano chini bisingo gobang kukno tabuk bo kok borok bai kahamke lekhawi manya belaino kutukung jago aboni bagi tinin video जों कक borok lekhamungno tei kok salainai जों कक borok lekhamungni mohai klaisa technique ni kok salainai je technique bai jesa number no phano phat sake kok borok bai sawi mano nung nugnai je kok borok bo English bai bangla haino klai eba aboni seche klai aboni se kutuya nini khlaite asukno video no tainjewi paithak jora naidi kok borok bai kahamke lekhawi manna bagai o kaisi brui eba 14 ta kok thaino muitonar khenongo asuk kisase 1 ni simi 10 jora 100 हाजार लाख तै कोटी सा नै थाम ब्रै बा द स्नि चार चुकु चि तेवसे साफिरान सा नै थाम ब्रै बा द स्नि चार चुकु चि 100 न हंके रा हनो हाजार न हंके साइ हनो लाख न हंके रासाइ हनो तै कोटी न हंके रजाक हनो कक बरो लेखा थानि ओ काइसि ब्रै कक थाइनो कारै तै मुंसा बनाया जेसक भानो कतरंथुं ओ कक थाइरकनि बिसिंगो नंनाय फाइदि नाइलायानो नरनि चुबाचुन बागै आं अ जत काइसि ब्रै कक थाइनो साखाव तनि रेखा जेफोरबान बुजि आंके नाइ बुजिवि माना तैखे जों रोंनक रगनि हेके परिना थांगलाक चिनि क्लाइसा टेक्निक खा 2 डिजिट एबा 2 अंकनि नम्बर हनके माने 10 नि सिमि 99 जरा हनके आ काइनि डिजिट नि मुंनि केतारो चि थेपावै सानाय ताम खलायने केसारो चि थेपावै सानाय रंनि 25 अर ताम ताम तम 2 तै बा केसारो ताम थेपानाय चि हंके तामंनाय 2 चि बा आबो हाइकेनो अर तामो 67 ताम बै ताम तंगरो दक बाय स्नि केसारो ताम थेपानाय चि दक चि स्नि आबो हाइकेनो मनोके हनाय 4 चि 4 फियाबा पाइथागो जिरो तंखे जिरो नो मुंखु जागिया पुइलानि लगी चि थेपाकेनो अंखा रमदि 3 चि 4 चि 5 चि तै काइसा कक अंखा 10 नि सिमि 19 जरा बसकांगो सा एबा 1 तंफानो आबोनोबो मुंखुजागिया रमदि चि सा चि नै चि 3 अबोनो बसकांगो सा चि 2 सा चि 3 हनजागिया ताम हनाय चि सा चि नै चि 3 ताबो ओ काइ 3 नम्बर नो ताम हनाय आबोके नों साइजुं साइनायसिदि ताबो 3 डिजिट एबा 3 अंक एबा आबोनि से कतर नम्बर नोके भाइके सानाय आबो तेबो कलाय बांला एबा इंग्लिश नो डाइरेक्ट ट्रांसलेट खलाय रेखेन अंका रमदि 100 एबा 100 1 नो हनके सा हनो 100 नो हनके रा हनो हिंके 100 नो ताम हनाय सा रा आबो हाइकेनो 5000 नो ताम हनाय बा साइ 10000 चि साइ तेकिसे कतर थांलायानो 2 लाख एबा 2 लाख 2 रासाइ 7 लाख 7 रासाइ 8 लाख 4 रासाइ तेबो कतर थांदि 5 करोड़ 5 रोजा 9 करोड़ 4 रोजा ताबो अर किसा खेल खालायनायदि जों आसो गोबांमा नाम्बार सालायखा अर काइसा फानो गोताल कक थाइदा नांखा नांगिया बेबागनो आं थाइसिंगो सामानि उ काइसि ब्रै कक थाइनि बिसिंगोनो खबजागो फियाबा बांलाताय इंग्लिश नायनायदि आरो गोबांमानो गोताल कक थाइ मा सोरंगो हाइके बांलाताय इंग्लिश निसाय कक बरक कलाय इंमा कलाया दिबा तामुखे ताबुक सों मुंखे मसि कक बरक लेखामुं आसुकनो कलाय इंगै तंखे जोंले ताङै कक बरक बाय लेखावै मायना इंमा कलायखा तांगै बायासं आबोनि गोबांमान रिजन दङ आबोनि बिसिंगो आनि बुजिमातै जत्तनि से कतरंखा लय एबा प्रेक्टिस करै चिनि नगो पालो हाति हाबाबो केबो फानो कक बरक बाय लेखावै सानाय करै केबोनो सामबो खानालिया सोरङैबो मानलिया तै साइबो मानलिया आबोनि बागै आं ओ भिडिअ नाय तंनाय जत्तनो न कयना मुचुंगो जे मानसा कक बरक लेखामुं बाय सालायनानै चाइतकदि आनि ओ चिकनते सामुंनो हामजाके महाय भिडिअ रक केप्लाना मुचुंयाके सब्सक्राइब ताइ बेल आइकन सिन्दि टेप साके बेलाय के हामबाय।